Ada आं एसे इखि बेरायनो थांनि औ दे थां दे थाब फैदो बिनानाव औ जागोन दे आदा दासो सफैबाय 1 घन्टानिफ्राय नेबाय दं आं नोंखौ आदाया न' दंबा आं माबोरै थाब फैनांगौ ओरैनोबा आंखो आदाया एसेयावनो रायखायो बे नोंसा नोंदाखौनो गिबाय आंखौ लोगो हमनो फैनायावनो नोंसा आदाया माथो सिख्ला 2 3 लाना बेरायथिंबायसो थायो नों मिथिगोना जों सानैनि लोगो हमनायखौ नुबाथाय आंखो आदाया बाहेरायावनो ओंखारनो होनाय नङा धोद नोंसा नोंदाखौनो बारा रागा फोजोंबा फैजागोनसो दिनैनिफ्राय गिला दे नों थानायाव ओरैनोबा सादाया दाख्लै आंखौ गुमैनायाव सोबाखादों बेखौ बदलासो लानो दं र' आं मालाय लाबाय था नों माथो इला प्रतिमासो र' इनि बिदानो कल खालामना खोन्थाहरनि आङो Oh no हेल' आदा नोंनि बिनानाव प्रतिमाया सोरजोंबा लाइन मारिगासिनो दं बिसोर सिमंफारानि लामायाव दङ हायोबा गोख्रै फै ओइ समी मिथिगौ ना जोंहा बिनानाव प्रब्लेया सोरजोंबा लाइन मारिगासिनो दंनो मा बे सेंग्राया सोर बियो आंखौ सिनायखाबाय बियो बे सेंग्राया दाख्लै आंनि बिनानावखौ डिस्टार्ब होगासिनो दंमोन बिखौ र' दा थांनानै फैनांसिगोन र' थौ आंबो थांफानो नोंनि बुलायलायनायखौ नायनो नोंबो थांलायनोसै औ थौ बिदिब्ला नायनो थाङोबा वै पकि नों आंजों दिनै फैजासिगोन गला नोङो आंनि बिनानावजों मा खालामदों नों बेहाय ओइ बिनानाव ओरै फै ओइ जाम्बि बहा थांदों नोंलाय रलै र' एद मालै आदा मा खालामनो सानदों नों ओइ सना हामा र' दिनै बिखौ नों लाखियाबा आं फैथारबायमोन नों दिनै लाखिनायखायसो आं बिखौ आगारबाय हगारलै दांथारनिखौ आं नुवाखै नामा आंनि आदासो मानखौ नागिरदों सेंग्रालै बेलाय ओरै फै आगारलाय ओरै फै नों मोजां न'आव थांदो नोंबा जेरेंखौ लानानै थांसिगोन मोजां न'आव थांबा थां नङाबा दिगदार जागोन थांदो औ दे बाजै थांनोसै औ मालै गुमै आंखौ नोङो फैमारसिगोन नामा दिनैलाय फैनायाथ' फैनो सानदोंमोनलै नाथाय बिनानावनि खाथिरावसो नोंखौ दोनबाय मिथिगौ ना नोंखौ आं दिनै फैसिगौमोनसो बाला मिनिबावदोसोलै आंनि मिनिनाय जाहोनखौ नों मिथिगौ ना जाय सिख्लाजों नों लोगो हमबाय थायोना बे जोंहा मादैनि फिसाजोसो माने आंनिनो बिनानाव हायोबा नोंसोर सानैखौ आं दानो ब्रेकआप खालामहोनो हायो नाथाय आं बिदि खालामनो गोसो गैया होननानैसो मा बियो नोंनि मादैनि फिसाजो जायो आरुखि दिनैसो मिथिबाय माथो आंलाय ओइ फंबाय मोनसे खामानि माव नों आंनि बिनानावखौ बेसे लोगो हमबाय था नाथाय नोंसा मादैनो नोंनि बिनानावनि बाथ्राखौ मालाबाबो खोन्थानाङा आरो लगायना होथारनाङा मानो होनोबा बियो बिमाखौ बिराद गियो आरो सिरिसो फैयो बेनो बाथ्राया जागोन गुमै नोंबो आंखौ डिस्टार्ब होनो मोननाय नङा नङाबा फैजागोनसो नों आंजों बैनाय मा होनलाबायो नोंलाय मा टेनसन खालामदो बेसे लोगो हमदो आरो नोंखौ आं जेबो डिस्टार्ब होला दे बिदिब्ला थांनोसै दे होमबा थांदो बाय औ दे बाय ओइ रथ' मा जाखो नों जों गामियाव मानो सिख्लाजों लाइन मारिफैबाय थायोलै आं सिख्लाजों लाइन मारि दामारि बे आंनिसो गोसो नोंसोरना बे मा खहा थांदों ओइ नों बारा बुंबाय फैजागोन ओइ नोंसोरल' सेंग्रा नङा आंना धेर सेंग्रा लोगोफोर दं दानो लिंना लायना फैजाजोबनो हायो आं नोंसोरखौ मानो बिखौ दामदो ओइ र ओइ रलै भाइलुक र
आरे मा खालामनोसै र' बिदि गरमा गरम खालामबा मा जानोब्रा रथ'ब्रा लोगोफोर र' ओइ लोगोफोर बिखौ मानो बुदोब्रा बिखौ मानो बुदो गुमैलै आंखौ बासायदोलै गुमै बासायलै गुमै ओइ फंबाय नों मिथिया नामा नोंसानि न'खौ फैनानै लाइन मारिगासिनो दं मा नायदों बिखौ होदो बिदिबा ओइ लोगोफोर रलाय ओइ लोगोफोर खोनासंलाय नोंसोरो जुदि इखौ फैनायाव फैसाफोर गोनांथि जादोंबा आंखौ बुं बेसेसो नांगोन नोंसोरनो 1000 हर ओइ मा 1000 5000 ला मा नायदो इखौ फैदो Snoop Dogg. It's the motherfucking Eagle Double G. Snoop Dogg.